क'क्राझार जिल्ला खुंथाया ब्रैजौथि बीर लासित बरफुकननि जोनोम सानजों लोब्बा लाखिना माराथन खारनाय हाबाफारि लादों। बीर लासित बरफुकननि ब्रैजौथि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दाब दाब जायगायाव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बायदि बायदि हाबाफारि बानजायनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनैबो क'क्राझार जिल्ला खुंथाया माराथन खारनाय हाबाफारि लादों। बे माराथन खारनाय हाबाफारिखौनो दिनै फुंबिलि समनि 7:30 रिंगानिफ्राय जागायो। माराथन खारनाय हाबाफारिखौनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मावखुलिनिफ्राय जागायनानै बिटिसिनि सेक्रेटारियेटआव फोजोबनाय जायो। मख'नो गोनांदि बे माराथन खारनाय हाबाफारियाव गासै 200 सानिबो बारा सुबुंफोरा बाहागो लायो। हाबाफारिखौनो बेखेवनानै होयो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अनुराग गयेला। लोगोसेयैनो बाहागो लाफायो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेका आरो माखासे मावख'आरि बिबानगिरिफोराबो बेयाव बाहागो लायो। मैराथन रेस अर्गेनाइज करिছিলোঁ। আমাৰ বহুখিনি বিষয়াই দৌৰিছেও আৰু বিভিন্ন কোকৰাঝাৰ টাউনৰ স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীবোৰ আহিছে, তেখেতসকলেও পাৰ্টিচিপেট কৰিছে। আৰু আপোনালোকে দেখিছে যে 18 তাৰিখ অনৱাৰ্ডছ কণ্টিনিউৱাছলি লাচিত বৰফুকন দিৱসৰ বিভিন্ন কাৰ্যসূচী আমি লৈ আহিছোঁ আৰু 25 তাৰিখলৈ লৈ থাকিম। মেছেজ এইটোৱে যে যি বীৰতা, যি কাৰেজৰ প্ৰতীক বীৰ লাচিত বৰফুকন আছিল, আমি আটাইও সেই ভেলিউজখিনি আমাৰ মাজত সদায় অসমৰ বাসিন্দা হিচাপে ৰাখিব লাগে। যি ফুটবল মেচ আছে সন্ধিয়া আৰু অহাকালি আকৌ আমাৰ বহুখিনি কাৰ্যসূচী আছে। ইয়াতে ছেমিনাৰ হ'ব বিটিচিত, তাৰপিছত DC অফিচত এটা লাচিত বৰফুকনৰ লাইফৰ ওপৰত এক্সিবিশ্যন হ'ব। তো মই সমগ্ৰ কোকৰাঝাৰবাসীক ক'ম যে আমাৰ অফিচলৈ আহিব, তেখেতৰ জীৱনীৰ বিষয়ে যিখিনি ইম্পৰ্টেণ্ট পইণ্টছ আছে চাব। আকৌ 23rd এটা প্লে হ'ব আৰু ট্ৰিভিয়া কুইজেছ হ'ব, বিভিন্ন ইভেণ্টছ হ'ব, এনেকৈ কণ্টিনিউৱাছলি হৈ থাকিব। আমাৰ 200 মান পাৰ্টিচিপেণ্টছ হ'ব, আপোনালোকে দেখিছে, আৰু আমিও আটাইবিলাকে দৌৰিছোঁ। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अटो हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अटो हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नबेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अटो हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।